गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ भारतनि आइजो क्रिकेट दोलोनि देरगाथाव जारिमिन। एशिया कापखौ भारतनि आइजो क्रिकेट हानजाया देरहाबाय। एशिया कापनि फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया श्रीलंकाखौ 9 उइकेटआव फेजेनदों। हादरनाङै भारतनि आइजो क्रिकेट दलनो बे समाव गाहाम हामलायथि बावहरदों। तामिलनाडुआव सासे 21 बोसोर बैसोनि विराट क'हलीनि फेनआ बेनि लोगो रहित शर्मानि फेनखौ बुथारदों। सानै लोगोआबो फेग्रा मुवा लोंनानै सोर क्रिकेट गेलेगिरिया साबसिन गेलेगिरि बेनि सायाव नांलायदोंमोन। बेनि उनाव नारा-नाथा बुलायनाय जाथायाव विराट क'हलीनि फेनआ रहित शर्मानि फेन एबा गावनि लोगोखौ बुथारो। दायो पुलिसआ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरआव खुंफुंजानाय इन्टार स्टेट प्रिमियार लिग (ISPL) नि पस्टार बिसिनायखौ हमनो इउपिपिएल दोलोआ एफआइआर होबाय। सिनाय मोनै दुथांफ्रा ISPL नि बेनार पस्टारखौ क'क्राझारनि जोहोलाव दैमालु लामायाव बिसिनायनि सायाव गोख्रों नायबिजिरना दायनिगिरिखौ हमनो थाखाय देबरगाव ब्लक इउपिपिएलआ क'क्राझार थानायाव एफआइआर होबाय। बरसला बाथौ थानसालियाव 30थि उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि जथुम्मायाव गोथार बिसिम्बिखौ बेखेवबाय। गोथार बिसिम्बिखौ बेखेवना होयो बिटिआरनि EM डक्टर निलुत स्वर्गियारिया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रेस्ट रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्राबो फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव आबुङै मिथिनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोरहा PM किसान आसनिखौ एप्लाइ खालामदों बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 12थि किस्तिनि राङा थाबैनो हाबसिगोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै आबादारिफोरनि PM किसाननि रांखौ रिलिज खालामबाय। हादरनि 10 कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव 2000 राङा 17 अक्ट'बराव हाबजेनसिगोन। बेनि उनाव लासैनो गासै मोननो गोनां आबादारिफ्रा PM किसाननि रांखौ मोनसिगोन। गसाइगाव अल बिटिआर टेट टिचार एस'सिएशननि आफादगिरि कुमुद कलितानि खौरांगिरि मेल। सोलिफु दाननि थांनाय 13 खालार सानखालि पर्बतजरा सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय सावकुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आमिर हामजाखौ फरायसालिनि दिथागिरिजों लोगोसे 60 सोद्रोमाफोरनि मोनसे हानजाया फरायसालियाव थाखो लाबाय थानाय समावनो बुनाय जाथायखौ लानानै दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों अल बिटिआर टेट टिचार एस'सिएशननि आफादगिरि कुमुद कलिताया। लोगोसे बेबायदि जाथायनि सायाव सोलोंथाइ बिफानजों लोगोसे पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लामा लानांगौ होननानैबो बुंथिबावो आफादगिरि बिथाङा। बिटिआर सोरखारनि बानजायनायजों खुंफुंजानाय इन्टार स्टेट प्रिमियार लिगनि बाक्सा जिल्लानि मुसलपुर बाथौफुरियाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जायो। बे जोलुर बादायलायनायाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलआ गलसे जोसननो हानानै त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय देरहासार जानो हायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खुंफुंजानाय बे जोलुर बादायलायनायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवना होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ISPL नि पस्टार बिसिनायनि नंखायनायाव केस होजानाय मुसलपुर डिस्ट्रिक्ट BPM नि लाइमोन गांखंनि नेथारि बिथां रिशन बराजों लोगोसे पासन बसुमतारी आरो रिग्स बर' बिथांमोना आयेननि राहा बायदि दिनै पुलिस कास्टडिनिफ्राय गबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जाय केस होग्रा सुबुं बिथांमोना जेबो फोरमान होनो हायैनि जाहोनाव पुलिस कास्टडिनिफ्राय गबाय होनना खौरां मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।